नोंथांमोननो जा गोबाव खोन्थाबाय आङो नै ओरैहाय बिल्डिं थाथेबाय खावसेखौ नुवासै। खुलुमबाय बेंगलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दायो दङ खैला मैलायाव। दायो थांगोन ल'र आसाम हस्पिटाल बङाइगाव डक्टरनि रिपर्ट लायनो। बेनो जाबाय खैला मैलानि सारियालि। उनथिं थाबाय आबसु अफिस। नोंथांमोना बैयाव नुहुरदों बैयो आबसु अफिस। आङो नोंथांमोननो देखायलांगोन। बाजारा जाबाय ओरै थाबाय बाजारा। बिदिनो जाहैबाय बाजार मेन बाजारा बिजों। आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। दा बबे अफिस सौहैयो आरो रिपर्टआव मा मोनो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो माथो बुंबावनो ना। बे जाबाय BPF अफिस। BPF अफिस खोमालै नंखागौद्रा। बिदिब्ला दसेनि उनाव नोंथांमोनजों लोगो हमफिनगोन। दायो खारबायबो अट'आबो थांखानोसै डाइरेक्ट नायनोसै र' नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो दा खैला मैलानिफ्राय खोला मोखां नामायबाय जोङो। खैला मैलानि आबसु अफिस देखायनाय। दायो सापागुरियाव मोनफैबाय जोङो। दा थांसिगोन ल'र आसाम। सापागुरि सिगनालाव दङ। आरो सानना माबा जादों हनै एसे नायदाव नोंथांमोना। बेनो जाबाय सापागुरि सिगनाल ओरै थांबाय बङाइ। जोङो सिगनालखौ बारग्रोनि ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो हमबायसै। नोंथांमोना सानखौ नोजोर होलाय माबायदि जादों। दिनैहाय 13 थारिख। 13 थारिखआव आइ मारियामा सानाव नुजायो जाहैदों प्रार्थना खालामनायजों। बेनि थाखायनो साना बेफोरबायदि जादों नै। ओरै बिल्डिं थाथेबायलै। बिल्डिं थाथेयाबा मोजां नुगौमोन। मोजां नुना नुवाखै मिथिला आं। बेनो नै सानावहाय गल राउन्ड जादों। नोंथांमोना मोजां सिनायनो सिनायाखै आंबो मोजां सिनायाखै। आङो नोंथांमोननो देखायगासिनो। मोजां सिनायगोन ना सिनायला मिथिला। नोंथांमोननो जा गोबाव खोन्थाबाय आङो नै ओरैहाय बिल्डिं थाथेबाय खावसेखौ नुवासै। माने आं दा बङाइआवसो दङ। सानना माबा जादोंमोनलै गलनो माथो सिनायहरना। राउन्ड माबा जादों। रलिं मिलसिम गाखोनोसै चिरां बर्डारसिम। बे सानना मा जादोंथाय गल माबा राउन्ड जादों। ओमफ्राय आं नायलाबो नुहुरा। केमेराजों नायदोंमोन आङो सिनाया। मेगनासो मोदै गलायबाय आं नायहरनानै।
मा लरा सामाव औ बे साना मा जादोंथाय हनै गोबां गलनो औ माबा राउन्ड जादों रा नायखोखांबाय आङो केमेरायावबो सिनाया मोजाङानो हस्पिटाला बेनो माने लरा साम हस्पिटाल बङाइगाव जोङो दा थांफिननोसै दा दसे थानानै खिन्थानोसै नोंथांमोननो ब्रुं ब्रुंबो खोनायो दा सापागुरियाव सफैफिनबाय ओमफ्राय गारियाबो बांद्राय बुंब्रुंलाय ट्राफिक जाथारदों थिखोनानै दा रिपर्ट टिपनाथ' मोनजोब्बाय आं दसेनि उनाव नोंथांमोननो खिन्थागोन ओंखाम उखैनायाबो हाले ओंखाम जाग्रोनोसै वेलकाम इन्दु भुटान ना मा होनो बेयाव ओंखाम जाना लाग्रोनोसै नोगोद ओंखाम उखैबाय ओंखाम जाखांनानै नोंथांमोनजों रायज्लायफिनगोन र' दसेनि थाखाय आयौ बनि एटिएमआ जायोना जालेरा बेयाव एटिएम दं नै इन्दु भुटान सेरावहाय दा खरसफ्रासो माब्रै थांसै दा बुंथ'नो हाले रिपर्टआथ' मोनबाय नोंथां बेमारा हले जेखौ सन्देह खालामदों बेखौनो मोनबाय ओमफ्राय दा अपारेसननि गोनांथि दङनो अपारेसन खालामनांसिगोन जायगा गैया ओरैबो थांजायोमोन दा ओरै सिद्दा ओंखायनांगौ बेले मराबानो जाखाबाय नै रासिनसो जाजोबबाय ओमफ्राय मा खालामबावनांगौ मिथिलालै फैसा बबेनिफ्राय बहायबावनांगौ दिगदार जाबाय दा मबाइला चार्जबो गैला आंना मोनायाव चार्ज जानानै थायाखै दा दसेनि उनावहाय नोंथांमोन आं खिन्थागोन मा बेमार मोनदों आरो अपारेसना माब्ला जागोन खबर हरनाय जायाखै गावसोर फन खालामसिगोन होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय रायज्लायनोबो रोङा जाहैबाय दा गोदान सोदान डक्टरनाव हाबनायनि बहाय थांनांगौ बहाय मा मानांगौ जेबो मिथिया बेनिखायनो आन्दायलाबायनाय जाबाय आरो ओमफ्राय डक्टराबो एसे गोरों मानसिफोरजों रायज्लायनोसै होननानै दा थोनहरबाय आरो जोंखौ दा बेनो दा लोगो हमफिनगोन नोंथांमोन दान्दिसे एटिएमआव फैसा बख'नो नागिरदों गारि भारा निरा केन्सेलसो थुख्रांनायालाय फाग्ला जाखाबाय आरोखि केन्सेलसो थुख'नायालाय इनपुट होनाया दा फाग्ला मावो माथो आंलाय दाने गोबाव लाबाय दाने दा बख'नानै लाखांबाय केन्सेलसो थुनानै लाहरनाया आरो बे जों जानाय हटेलनि नामा सोलायबाय आर'नाइ हटेलसो जाबाय आंलाय इन्दु भुटानाव दं सानदोंमोन दा थांनोसै बारलांनोसै बबेहाय थांखो आयालाय दाबो सापागुरिखौनो बारनाखै एसे ओरै गारि बारस'नानै मेन सापागुरि बेनो जाबाय सापागुरि सिगनाल थ' आं गारि बारस'ग्रोनि लोगोफोर ओइ भिरथार माथो बवा दा ओरै थांगोन जों डाइरेक्ट आमटेका न'नि लामाखौ हमफिननाय जाबाय दायो आरो मबाइलाव बेटारि गैला जोबथारखानोसै नोंथांमोना जुदि आमटेका थाङोब्ला बे गेटजों हाबलांनांगौ नै सापागुरि सिगनालनिफ्राय सामोखां बैयो बायला हटेल ओंखामाबो बिराद मोजां मोनजायो नोंथांमोना सापागुरियाव फैबा जाफैबानो जाबाय आरो ओरै दंबावो हिमालय हटेल गोदान बियो गोदान नै ओरै आं देखायहरनि बबेहाय थांखो बे जाबाय हिमालय हटेल गोदान अपेन जाना जायाखै मिथिथ'आ
आं थांनोसै सापागुरि सापागुरिलायनो जाहैनाय खैला मैला माने दा जों गामियाव थांब्ला गारिया मोननाय नङा बिदिनो सापागुरि बाजार आयौ नोंखौबो एसे लाफानोसै दा लोगोफोर बेमाराथ' खमफ्राव मोनबाय टिउमार दा अपारेसननि खोथा होबाय माला फैनांगौ बेखौ मिथिथ'ला गावसोर खबर हरगोन होनना बुंदों दा बेनो आरो आं नोंथांमोननो डिक्लेयार खोन्थाबाय मोनसे मोनथिनो हायि बेमारा जाबाय टिउमार दिनै रोखा मिथिबाय आरो अपारेसननि खोथा हरबाय दा खालामनोसै माला जायो थाखा फैसाबोथ' गैखाला जोबस्रांजोबखाबाय नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायाबो 5,000 बायदिल' बासायना दङ दायो बेनो आरोना आं भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै आं बिराद मेंनाय मोनबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो बाय बाय